नोंजों रायज्लायनाय जाया आरो गुबुनजों रायज्लायनो गोसोआनो जाया। दा आंनाव नोंनि कल मेसेज जेबो फैला, बिनिखायनो आं मबाइलखौ चार्जखौनो खालामा। जेब्लायबो 5 मिनिटनि उनाव आं फनखौ चेक खालामोमोन। थारैनो बहाबा नोंनि मेसेज फैना थागोन आरो आं फात्ताखौनो मोननाय नङा। बेनिखायनो आं फनखौ रिंआव दोनोमोन। आंहा हुदा जालांदोंमोन सानफ्रोमबो हराव रायज्लायनायनि, जेब्लायबो भिडिअ कल खालामै खालामै नोंजों मेसेज गेलेनायनि। दाथ' उन्दुनोबो गोसोआनो जाला। सिगांनि समाव नोंजों हर थौजासिम रायज्लायै आं गोजोनै उन्दुलाङोमोन। नाथाय दिनैनि समाव ना मेसेज फैयो ना कल फैयो। बेनिखायनो सिगांनि मेसेजफोरखौनो नायनानै गाबफ्लाङो आं। ना आं सोरजोंबा रायज्लायो, ना आंनाव फन फैयो, ना आंनि मबाइला चार्ज थायो। जेबो गैला।